itself, on receiving the Cabinet's directives, CID was instructed to file a case. Today morning, CID has filed a case, CID PS case number 5/2025 under sections 48, 152, 61, 197(1) of BNS 2023, read with section 13(1) of the UAP Act against Ali Tauqeer Sheikh and unknown others. The case has been registered and the investigation has begun. Sir, what would be the dimensions or how far it could lead? It has been seen that till now that the activities of the said Ali Tauqeer Sheikh are prejudicial to national security. He has been making utterances and it seems that his activities hurt the broader spectrum of national security. So it has to be seen as to what exactly he has done, which is suspected already, and whether there are other people involved in the conspiracy with him. Who are these others? Are they within India, without India, within Assam, in the rest of India? So they will all be looked at, and nobody, and I repeat again, nobody, कोई भी भारत की अखंडता पे आँच नहीं आ सकती भारत की अखंडता पे। ये हमने सुदृढ़ निश्चय लिया है और सीआईडी अपने केस को ऐसे ही आगे बढ़ाएगी। धन्यवाद। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि-फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।